गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनानै आंनि बे वायर बर' इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैदों। नोंथांमोना सम दङब्ला दसे स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै आं मिजिंथिबाय। अब्ला फैदो गोबाव खालामालासे गुबै बाथ्रायाव। जोंनि बर' हारिनि गेजेराव एबा जोंनि बर' इउटिउबारफोरनि गेजेराव फिसा फिसा खोथाखौ लानानै गोबाङानो नांलाय खमलाय जागासिनो दङ एबा बाथ्रा दान्थेलायगासिनो दङ। बेफोरखौ नुनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबाङानो बुंदों थारैनो मानो बेफोरबायदि फिसा फिसा खोथाखौ लानानैनो बेफोरबायदि एना एनि जागासिनो दङ एबा नांलाय खमलाय जागासिनो दङ। आं बेनि फारसे आं बुंगोन। गिबियाव आं बुंग्रोखागोन, आं कुनु पार्टिनि जानानै बाथ्रा बुङा, नाथाय बैफोरबायदि साइड बाथ्रा बुंलायनानै बिबा बिजों बाथ्रा दान्थेलायबाय थानायखौ माने नुनानै आं बेफोर बाथ्राखौ बुंनो गोनां जादों। गिबियावनो निमाहा बिग्रोयो आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जालांबा। गेजेरनि जानानै बुं, गेजेरनि जानानै एबा बर' हारिनि जानानै बाथ्राखौ बुं। सासे मानसिया बर' हारिनि खामानि मावनो होननानै जुदि इउटिउब चेनेल खुलिनानै सोरनिबा राजखान्थि हान्जानि करपसन नामा जेनेबा जाख्ल'नाय, बे जाख्ल'नायखौ जुदि नों आसि दिन्थिनो एबा मानसिफोरनि सायाव बुंथिनानै होनो सानदोंब्ला, जेनेबा माबा मोनसे खामानिखौ मावाखै होननानै राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ एबा राजखान्थिनि मेम्बार जिखुनु खामानि मावगिरिफोरखौ बुंनो सानदोंब्ला बुं, बेयाव जोंहा बादा गैया। नाथाय राजखान्थिनि क्रेडिट लानो नाङा। दिनै जों बर' हारिनि मोजांखौ होननानै एबा जेनेबा मोजां खामानिखौ मावनो होननानै जुदि सोरबा साइड पार्सेनि बाथ्रा बुंबाथ' बियो मोजां जायाखै, नङा होमबा? मोजां जाया आरो बेखौ साबजानाय मोना। एक नम्बराव दङ जोंहा बड'लेण्ड टाइगार। बड'लेण्ड टाइगारनि मेन थांखियानो जाहैबाय BPFखौ एबा गावनि एगेन्स्टखौ खोख्लैनानै एबा माबा मोनसे दाय नागिरै दाय मोनोब्ला नाख्रेबनानै बर' हारिनि गेजेराव बिदा फंबाय नांलायहोनाय बुलायहोनायनिसो फाव। बिनि मेन थांखिया बिदि गुबुननि एसे गोरोन्थि मोनबा बायदिसिना बुंदेर होनदेर लाजि फोनांनानै माने गाव क्रेडिट लानायनिसो फाव एबा क्रेडिट लायो बियो। गाव सानो जे भिउसखौ बोरै मोनगोन, साबस्क्राइबारखौ बोरै मोनगोन, मानसिफोरा आंखौ माबायदि मोजां मोनो। एक्सुवेलि जोंबो मोजां मोनो, आंबो मोजां मोनोमोन। आंनाव 3 जिमेल दङ। 3 जिमेलाव आं बिनियाव मोनसेल' साबस्क्राइब खालामदों। माने मोननैखौथ' नांखाया, मोनसेल' नालाय, जेनेबा सासेल' नायगोन नालाय। माने आं बिनि भिडिअखौ सिगांनिफ्रायनो नायबाय थायो। बेनिफ्राय फेसबुकआवबो फ्रेन्ड दंमोन, बाट आं दा बेखौ मोजां मोनला। मानोना आं बिनि आखलखौ मिन्थिबाय जे बियो बर' हारिनि थाखाय खामानि मावाखै, बबेबा मोनसे दोलोनि जानानै बबेबा मोनसे दोलोखौ नाख्रेबनाय खामानि, बेफोरबायदि नाख्रेबनानै बे क्रेडिट लायो। जोंनि बर' हारिया बेखौ खौसे बाथ्रा बुं होननानै जोंनि बर' इउटिउबारफोराबो बुंदों। आंबो बुंगासिनो दङ, सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ, नाथाय बियो खोथा मानिया। बियो बुङो करपसन। आङो बे टाइगारनि बागैल' बुङा, जायफोरा राजखान्थिखौ लानानै इमान एना एनि फिसा फिसा खोथाखौ लानानै गारि गुरा मटर लानाय, जेनेबा न' बिल्डिं लुनाय, न' लुनाय, बेफोरखौ लानानै बखिलायबाय थायो, नङा होमबा? आं गिबियाव स्रां बुंगोन, नोंथांमोना खोनासं एबा साननानै नाय। सासे मानसिया इलेक्सन गेलेनो थाखाय किमान फैसा गारनांगौ बुंनाय, साननाय। बेसेबां फैसा गारनांगौ जायो आथिखालनि मुगायाव? जोङो सोरबा केन्डिडेटनियाव ओरैनो फैसा लायालासिनो सोरबा बेरायफायोना, माबा मोनसे जायाबा बेरायफायोना। इलेक्सन गेलेनो थाखाय माने बेयो इलेक्सन गेलेनो थाखायसो, रायजोनि खामानि मावनो थाखाय बेखौ ज्राब दोनथ'नांगोन। इलेक्सन गेलेनो थाखाय गावनि हा फाननांगौ जायो, लन लानांगौ जायो, बायदिसिना मुवा बेसाद फाननांगौ जायो। दिनै बेफोर फैसाया थांबाय दैबानानि बायदि, एकदम दै बायदि बोहैलांबाय। नेक्स्टआव फैनोसै, दा देरहाबाय, हमना ला देरहानायनिखौ आं बुंनोसै। देरहानायनि उनाव बेफोर फैसाखौथ' बियो
दैखांफिनखागोन ना हमना ला हा फानदोंमोन हा बायफिनगोन बियो न' लुगोन गारि गुरा नांगौ जायो ओरैबा ओरै बेरायनो आथिखालनि मुगायावथ' आरो गोदोनि बायदि साइकेलजों आथिंजों थाबायनानैथ' हाथाय जाला ओंखायनो गारि गुरा नांगौ जालायबाय बेनिफ्राय बिदिनो बायदिसिना एसे धन सम्पति खामायसिगोन नङा होमबा न' बिल्डिं लुसिगोन बाट बेफोरखौ जों बाजाबाय थाबा जानाय नङा आं माखौथ' बुंदों हा फाननांगौ जायो लन लानांगौ जायो बायदिसिना मुवा बेसाद फाननांगौ जायो इलेक्सनाव फैसा थाखाखौ गारनो थाखाय एबा फैसा थाखाखौ गारनांगौ जायो दिनै बेफोरखौ बुंनायनि सिगां बैखौ बुं जे बियो गारि मथर लानायजों लोगोसे बे खामानि मावगोन ना मावाखै बेनि खामानि मावनाया फिलाप जागोन ना जायाखै एबा फुलफिल जागोन ना जायाखै बबे खामानिया जादों बेसेबां करपसन खालामदों बेयाव बैखौ डाइरेक्ट थांनानै बुंहैनांगौ नङा होमबा बेफोरबायदि बुङैबासो एबा खालामैबासो जोंनि बर' हारिनि खामानि मावनाय जागोन दिनै जोङो बबेबा पार्टिखौ लानानै गोग्गानानै बबेबा पार्टिखौ नेग्लेक्ट खालामबाथ' जानाय नङा आं रावनिबो पार्टिनि जानानै बुङा बाट आं बेखौ सुखुवा जे बड'लेण्ड टाइगारा सोरनिबा राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ गेदेरानो जा उन्दैयानो जा सनमान होआलासिनो लाजि फोनांबाय थानायखौ एबा जोंनि बर' हारिनि गेजेराव अर सुबाय थानायखौ आं साबजानाय मोना गावनो साननानै नायलाय जेनेबा बियो दाबायदियाव जुदि इलेक्सन गेलेनानै देरहायो बे गारि लागोन ना लाया न' बिल्डिं लुगोन ना लुवा गाव धन सम्पति खामायगोन ना खामाया बेखौनो इयो रिप्लाय होनो हागोन ना आं खामाया माया होननानै आं सानदोंमोन बड'लेण्ड टाइगारा बुजिबाय एबा सानबाय जे आं बर' हारिनि फारसे खामानि मावनोसै गोरोबलायनानै माने मोनसेल' हानजानि जानानै आं क्रेडिट लाबाय थाला नाथाय दिनै मा मोनखो मा खोनानो मोनखो बर' इउटुबारफोरा जाय गावखौ बखिदोंलायनो BPFनि मानसि होमबा मा बुंबावनो मा होनना बुजायबावनो थारैनो इनि साननाया जिमानबाबो सोलायनाय नङा जों इउटुबारानो जा सोरबा गेदेर सुबुङानो जा बेखौ बुंब्लाबो बे मानिखाला आं आरो नेक्स्टआव बिनि बारै बाथ्रा बुंथ'ला बायदि मोनबाय दं आं बेखौनो बुंदों गावबो जुदि इलेक्सन गेलेनानै देरहायोब्ला गारि मथर लायालासिनो थाया हा बायालासिनो थाया धन सम्पति खामायालासिनो थाया आं बेखौ बुंदों बियो सिगांनिफ्राय जाबायदि भिडिअ बानायदोंमोन ना भिउसबो मोनामोन ओरैनो ब्लग भिडिअ बायदिसिना न'आव थालाबायनानै हगारोमोन बाट इनि कन्टेन्टआ मा जाखो गेजेर ससेयाव BPFखौ जावनाय माने BPFखौ जिखुनु करपसननि आरो करपसन जोंबो मोजां मोनदोंमोन थारैनो दे बिनि बागै सोरबाया मेगन गेवगोन नामा सोरबाया लाजिनांगोन नामा लाजिनानै मोजां खामानि मावग्रा जासिगोन नामा नाथाय दिनैनि बेलायाव बिदा फंबाय बुलाय होनायनिसो फाव खालामबाय थायो जायफोर इउटुबार दंना जेनेबा गेजेरनि जानानै बुङो बैफोरबायदिनि मानसिनि सोंनायखौ बि फिन होनो हाया माब्लाबा फिन होनो हाया इयो गाव माबा मोनसे दानख्लेंनासो बुंबावगोन आं सानदोंमोन दाखालि बावै बियो माने बर' हारिनि गेजेराव अरसुला बियो जेनेबा हिन्दी रावजों बुंबाय आसामिस रावजों बुंबाय फार्स्टआवबो बिदि बुंदोंमोन बार' इयो आसामिसजों खिन्थु दे एसे बर' हारिनि गेजेराव माबाला डिभाइड खालामला इयो मोजां माने कन्टेन्ट लाबोबाय सानबाय नेक्स्टआव नुबावबाय मा BPFनि इउटुबारफोरा सेस हिन्दीनिसो बुंबावबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' रावजोंनो बुङै इमान एगेन्स्ट खालामो इमान अर सुनानै होयो आरो हिन्दी रावजों माने एलाउ खालामबाय इयो दे जोंनि बर' हारिया इउनिटि गैया होननायसो जादों इनिया इनि थाखायबा इउनिटि गैया होननानै फोरमान होनायसो जादों रायजोफोरा एसे साननानै नाय जायफोरा बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफोर नोंथांमोना साननानै नाय करपसना सोर खालामा BPFआ सिगां खालामदो खालामाखै आं बुङा बाट करपसना मानो खालामो गावनि आखाइनिफ्राय एसेबां रां थाङो गावनि दरमाहाजों बेयो बेखौ फुलफिल खालामनो हाया बेखौ
मोनजोबनो हाया जायनि थाखाय जियानो जा बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा दा इउपिपिएलआ सोरखाराव फैदों बिसोरबो एसे एनै धोन सम्पति खामायखागोन हा हु बायखागोन गारि मटर बायखागोन न' बिल्डिं लुखागोन बाट खामानि मावनायखौसो बुंनांगोन दिनै गारि मटर लादों हा बायदों बेफोरखौ बुंबाय थाबा जानाय नङा गोदोनि बायदि नंखाला होनबाय दां साइकेलजों थाबायनानै हाथाय जाग्रा होननानै आथिखालाव गारि गुरा लागोन रायजोफोरा मोनसेल' हानजाजों गोरोबनानै थाया बेखौ मिन्थिनांगोन आरो रायजोफोरा सासे मानसिखौ खोब नायोबा खनथामहालागै नायगोन खनथामहालागै सिएम जागोन खनथामहालागै जिखुनु बिबान मोनगोन बियो बाट खेबथामनि उनाव रायजोफोरा बुजिगोन जे बियो इदि करपसन अभार खालामो गावनि थाखायल' सानो माने बेलेगनि थाखाय मावा हाग्रामा सार बुंनायनिबो सोरबा दाय जालायगोन दा हाग्रामा सारा खनथाम जेनेबा सिएम जाबाय नङा होमबा बिटिसिनि दा प्रमद सारा जाबाय फार्स्ट टाइम बेखौबो रायजो राजाफ्रा खनथामहालागै नायगोन दै खनथामहालागै आरामसे देरहागोन इयो टेनसन गैयै देरहागोन खिन्थु खनब्रैनिफ्राय आखा गैला मानो होनबा बिनि मावनाय दांनायखौ नुगोन आरो जेन'खा सिगांनिफ्राय नुदोंमोन ना बिदि बेनिफ्रायथ' मोजां मावबाथ' जालांबाय थागोन खिन्थु बाराद्राय करपसन खालामोबा जेनेबा गावनि थाखायल' साननानै मावोब्ला बे माब्लाबाबो उनाव देरहासार जानो हानाय नङा दिल्लीनि सिएम बायदि बुंनो हानांगोन आङो खामानि मावदोंबा नोंसोर भट हो आं खामानि मावाखैबा भट दाहो होनखानो हानायसो जानांगोन डाइरेक्ट जोंनिया मा बिनि गोरोन्थि आमुखा ओरै गाज्रि ओरै खामानि मावाखै ओरै करपसन खालामदों ओरै गावनि पार्टिनिखौल' माने खामानि मावना होयो मोजाङै गुबुन रायजो राजानि दुखियाफोरनि जेबो मोजां खामानि मावा बेफोरबायदि बुंलायनानैसो जोंनिया देरहायो दिल्लीनि सिएम बायदि आं खामानि मावदोंबा भट होगोन मावाखैबा होआ बिदि डाइरेक्ट बुंनो हानाय गैया जों इखौ बाजाया जाबाय दे जेनेबा माबाखौ गारि लानायखौ न' बिल्डिं लुनायखौ जों बाजाला बेनिफ्रायथ' रायजोनि मोजां खामानि माव बिटिसिआथ' जेनेबा 2003 निफ्रायसो जाबोबाय ना 2003 निफ्राय दिनैसिम 21 सिम जाबाय बेयाव मा जौगादों जौगायाखै जों जेनेबा बुंनो थांला इखौ बाट आसामा दिनैसिम बेसेबां सिएम फैखो बेसेबां मन्त्रि एमएलए थांखो फैखो थांदों फैदों बाट दिनैसिमबो ट्रेक्टर एवलायनानै माइ गायलायनाय लामा दं निउसाव नोंथांमोना नुदों जानो